Hello everyone. नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आं गिबियावनो फोरमायनो सानदों दि बेनो आंनि फार्स्ट ब्लग। नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै आङो मिजिंथिबाय। आंनि मुङा मुनुश बर'। आसाम सनितपुर डिस्ट्रिक्ट दिकियाजुलि गामि सिजौगुरिनि। आं मिडल फेमिलि न'खरनि, बेनिखायनो आङो गुबुनाव खामानि मावनो दंफैयो। दा बेजों लोगोसेनो आङो सानदों ब्लगिं भिडिअखौ स्टार्ट खालामलांनो होननानै सानदों। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो। मानो होनोब्ला नोंथांमोना सापर्ट खालामाब्लाथ' गैया, ग्र' जानो हानाय नङा आरोना। नोंथांमोननि सापर्टआवसो आङो ग्र' जानो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना अननानै मिडल फेमिलि हिसाबै आंखौ एसे नायहरदो नोंथांमोनाबो। आरो आं मोजां बानायलांबाय थानो हागोन। नोंथांमोना जि सापर्ट हरो बेबायदिनो आङो गोदान माने भिडिअ लाबोबाय थानो हागोन, ब्लग खालामनो हाबाय थागोन। बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट खालामदो। मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट हरनो दाबाव। नोंथांमोना मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना हो, मोजां मोनाबा नोंसोरनि खोथासै। आङो नोंथांमोननि सायावसो, नोंथांमोन नङाब्लाथ' गैया, नोंथांमोननि सायावसो आरोना। ब्लग भिडिअ होनोब्ला सोरनि सायाव जायो? साबस्क्राइबारफोरनि सायाव। साबस्क्राइबारफोरा साबस्क्राइब खालामाब्ला माने एसे ग्र' जाया, माने बेनो मेना। बेनो लोगोफोर, आङो बेखिनिखौनो दिनैनि बे भिडिअआव आङो इन्ट्रडाक्सनखौ एसेब्लाबो होबाय। आं इयुनाव साबसिन हामसिन होगोन। बेनो आंना फार्स्ट टाइम नालाय, फार्स्ट टाइम ब्लग खालामदों नालाय, ओंखायनो जास्ट लाबाखै। स' बिदिब्ला दोनथ'नोसै।